खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो क'क्राझार जिल्लानि गसाइगाव पुलिस थानानि सिङाव रिपु रिजार्भ फरेस्ट एबा हाग्रा ओनसोलनिफ्राय NLFB नि हाथियार बोखांनो हादों एडिशनेल SP मुकुट राभा पुनमजित नाथ DSP हेडक्वार्टार आरो सौरभ गुप्ता एडिशनेल SDPO गसाइगाव बिथांमोनहा स्रोद खौरां मोन्दोंमोन दि रिपु रिजार्भ हाग्रा ओनसोलाव NLFB फोरनि हाथियार दङ आरो बे हाथियारफोरखौ साथाम साब्रैसोआ लांनो फैनो हागौ होननानै बेनिखायनो बिथांमोनहा रिपु हाग्रा ओनसोलाव हर थाखाहैनानै फुंनि 6 रिंगानिफ्रायनो सिग्रोमनाय एबा अपारेशन खालामनाय हाबाफारिखौ मावदोंमोन हाग्रा ओनसोला गुवारथार जानायलाय 12 घन्टा सिग्रोमनायनि उनाव 5-6 फिट गोथौ हा सिङाव फबनानै दोननाय गंथाम AK-56 राइफल बेनि गंथाम मेगजिन AK-56 नि गर 157 राउन्ड गोथां गुलिखौ हमनो मोननायजों लोगोसे 130 केजि माइरं सामब्राम माखासे मुलि आरो कम्बल बायदि बायदिखौ हमनो हादों दासान्दि राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा NLFB जोनोम जानायाव गुबुन मोनसे राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिनि थोंजों आखाइ दं होननानै अजद दैखांबाय थानायखौ नुनो मोन्दों बेखौ लानानैनो खौरांगिरिया पुलिस अफिसारनाव सोंथि खालामदोंमोन नाथाय बिथांमोनहा फोरमायथिदों दि NLFB जोनोम जानायाव राजखान्थि हान्जानि आखाइ थानाय दासिमबो जेबो फोरमान गैया आरो जेब्ला फोरमान मोनगोन अब्ला पुलिस बिफाना नांगौ बायदि राहा लानाय जागोन होननानैबो फोरमायथिदों बिथांमोनहा लोगोसे बाथा आरो बक' हान्जानि सोमोन्दै बिथांमोनहा बुंथिदों दि बाथानि हान्जाया सिगां जयैनो दंमोन नाथाय दा आलदा आलदा राननानै थाबाय जाहाथे हमनो मोना बक' हान्जानिया अरुणाचल चाइना सीमायाव दङ आरो चिरां अदालगुरि क'क्राझार आरो सनितपुर जिल्लानि लाइमोनफोरखौ गावसोरनि हान्जायाव लांफानो हागौ होननानैबो खौरां मोन्दों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा लोगोसे हाथियार हमनाय NLFB हान्जानि सोद्रोमाफोरखौ फैफिननो थाखाय खावलायदों आरो थोजासे मदद होगोन होननानैबो बुंथिदों नाथाय जुदि दा फैफिनाब्ला उनाव थासारिया गाज्रि जागोन होननानैबो गोख्रों रावजों बुंथिदों पुलिस बिफाना इउनाइटेड क्रिश्चियान फराम अफ बिटिआरआ बे बारनि बिसायख'थियाव थोंजोङै UPPL खौ मदद होगोन इउनाइटेड क्रिश्चियान फराम अफ बिटिआरआ क'क्राझारनि प्रेस क्लाबाव खौरांगिरि मेल जिरायदोंमोन बेनिफ्रायनो बिथांमोनहा बे खौरांखौ फोसावदों बिथांमोना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों दि थांनाय समफोराव BPF सोरखारनिसिम ख्रिश्चियान धोरोमारि फसंथानफोरखौ रैखाथि होनांगौ होननानै गोख्रोङै दाबि खालामबोदोंमोन नाथाय ख्रिश्चियान धोरोमारिफोरनि जौगालु बिथांखिफोरखौ मावफुंनायाव फेलें जादों बेनिखायनो बे खेबाव UPPL सोरखारखौनो मदद होगोन होननानैबो फोसावदों मानोना बावैसो सान सिगां ख्रिश्चियान धोरोमारि जौगानायनि सोमोन्दै BTSनि गाहाय प्रमद बर' बिथांजों सावरायलायदोंमोन आरो बिथां प्रमद बर'आ खोथा होदों होननानैबो फोरमायथिदों बिथांमोनहा बेनिखायनो बे खेबाव UPPL हान्जाखौनो थोंजोङै मदद होगोन होननानै फोरमायथिदों मोनसेनि उनाव मोनसे गिदिर गिदिर स्टेटमेन्ट होदों बिआर फेरेंगा बिथाङा बारग' NDFB माखासे मानसिया BPFनि हाजिरा मावग्रा एबा खामला मावग्रा होननानै बिबुंथि लाखिदों बिआर फेरेंगा बिथाङा मख'नो गोनांदि बारग' NDFB सोद्रोमाफोरा बिटिआर गोरोबथाजों गोजोन गैयैखौ लानानै खौरांगिरिया बिआर फेरेंगा बिथांनाव सोंथि खालामदोंमोन बेनिनो फिन बिआर फेरेंगा बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों दि NDFBनि सावरायग्रा धीरेन आरो फैलाव बिथांमोनखौ थांखिनानै BPFनि हाजिरा मावग्रा एबा खामला मावग्रा होननानै बुंथिदों आरो बिसोरनि थाखायनो गोजोन गैयै जादों होननानैबो अजद दैखांबावदों बिथां बिआर फेरेंगाया 17 बोसोराव BPFनि सोरखारा गोजोन लाबोनो हायाखैमोन नाथाय बेखौ UPPL सोरखारा 17 सानावनो गोजोन लाबोनो हादों आरो गुबुन गुबुन हारिफोरा UPPL सोरखार जानायनि उनाव हाग्रा बंग्रा हाजो हाला बेफार फालांगि खालामनो हानाय जादों होननानैबो बुंथिबावदों बिआर फेरेंगा बिथाङा बेनि अनगायैबो बावैसो सिगां हाथियार दैग्रा NLFB आफाद जोनोम जानायाव हाग्रामा महिलारि बिथांनिनो थोंजोङै आखाइ दङ आरो हाग्रामा महिलारि बिथाङानो अरुणाचल आरो भुटान सीमायाव स्कर्पिय' गारिजों बाथा आरो बक' मोननो हाथियार दैथायहरदों होननानैबो अजद दैखांबावदों बिआर फेरेंगा बिथाङा भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो राजखान्थिखौ लानानै हिंसायारि जाथाय 19 नं अदालगुरि बियाबनि सिङाव थानाय धुपगुरि गामिनि BPFनि मावथि अमल बर' बिथांखौ बेरेखा हान्जानि मावथिफोरा गाज्रि बुनानै थांनायजों लोगोसे न'निफ्राय रां सेख'नानैबो लांदों बे अजदखौ होदों 19 नं अदालगुरि बियाबनि BPFनि मावथिफोरा BPFनि मावथिफोर आरो बारग' NDFBनि क'अर्डिनेशन कमिटिया खौरांगिरि मेल खुंदोंमोन
बिथांमोनहा खौरांगिरि मेल खुंनानै बर'जों बर'नि गेजेराव राजखान्थिखौ लानानै हिंसायारि जाथाय सोमजिहोनायनि सायाव गोख्रों रावजों सोंखारिदों। बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला 69 नं अदालगुरि बियाबनिफ्राय बिपिएफनि बिजाथि रिहन दैमारिखौ गोबां रायजो राजाफोरा मदद होनाय आरो देरहासारगोनखौ नुनानै बेरेखा हान्जानि मावथिफोरा सहायनो हायाखै, जायनि थाखाय बिपिएफनि मावथि अमल बर'नि सायाव इनायै गाग्लोबदों होननानैबो अजद दैखांदों बिथांमोनहा। बेनि अनगायैबो बिथांमोनहा गोजोनै बिसायख'थि खुंनायखौ लुबैयो होननानैबो बुंथिनायजों लोगोसे हिंसायारि जाथाय सोमजिहोनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय बेरेखा हान्जाखौ खावलायदों आरो उननि समाव बेफोरबायदि थासारि सोमजिहोबावोब्ला आयेननि राहा लानाय जागोन होननानैबो गोख्रों रावजों बुंथिदों बिथांमोनहा। लोगोसे प्रमद बर' बिथांनि सोरखारा बिजेपिजों लोगो जानानै बर'जों बर'नि गेजेरावनो दावराव दावसि सोमजिहोदों होननानैबो अजद दैखांदों बिथांमोनहा आरो सानसे प्रमद बर' बिथांखौबो बिजेपिया गादबनानै बिटिसिखौ सालायगोन होननानैबो बुंथिनायजों लोगोसे बिटिसिखौ बर'जों बर'नो सालायनांगौ होननानैबो बिबुंथि लाखिदों बिथांमोनहा। बेजों लोगोसेनो EX-NDFB क'अर्डिनेशन कमिटिनि रन्जन दैमारि आरो धीरेन ग्रुपनि सोद्रोमाफोराबो बिपिएफनि रिहन दैमारि बिथांखौनो मदद होगोन होननानैबो फोरमायथिदों, मानोना बिटिआर गोरोबथानि उनाव बिटिआरआव गोजोन फैयाखै होननानैबो बुंथिदों बिथांमोनहा। आरो बिजेपि इउपिपिएल सोरखारा दासिमबो जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बारग' NDFBनि केसखौ बोखारनो जेबो थांखि लायाखै होननानैबो बुंथिदों, जायनि थाखाय बिथांमोननि नखरा दिनैसिमबो दुखुआव दं होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। 31 नं सिडली बियाबनि माखासे गामिनि रायजो राजाफ्रा बिपिएफनि बिजाथि चन्दन ब्रह्मनि हेंथायै गसंथिदों। एंखुरबारि गामिनि रायजो राजाफ्रा बुंथिनाय बायदिब्ला 31 नं सिडली बियाबनि सिङाव उजनि दैनि सायाव गंथाम दालांफोर दङ। गंसे दालाङा बारिगारा गामियाव आरो गुबुन मोननै दालाङा पार्ट 1, पार्ट 2 खालपारानि दालां। बे मोनथाम दालांखौ लुफुंनायनि थाखाय चन्दन ब्रह्म बिथाङा 8-10 खेबसे फिथा हास'बाय होननानैबो बुंथिदों गामिनि रायजो राजाफोरा, नाथाय दालांखौ दिनैसिमबो लुनानै होआखै होननानैबो अजद दैखांदों। बेफोर दालांखौ लुनानै होयैनि थाखायनो गोबां गामिनि रायजो राजाफोरानो जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जादों होननानैबो बुंथिदों, जेरै एम्बुलेन्सआ गामियाव हाबनो हाया, फरायसाफोरा फरायसालियाव थांनायाव जेंना बायदि बायदि आरो गोबाङानो दालां मोजां नङैनि थाखाय दालांनिफ्राय गलांदों होननानैबो फोरमायथिदों। बेनिखायनो बे बारनि बिसायख'थियाव बिपिएफनि बिजाथि चन्दन ब्रह्मनि हेंथायै गसंगोन होननानैबो बुंथिदों एंखुरबारि गामिनि रायजो राजाफोरा। एस'सिएशन फर डेम'क्रेटिक रिफर्मस एडिआरआ आसाम बिधान सभा बिसायख'थिनि थामथि खोलोबनि सा 337 बिजाथिफोरनि सोलोंथाइ एबा इडुकेसनेल क्वालिफिकेशननि सायाव रिपर्ट दिहुनबाय। आसाम बिधान सभा बिसायख'थिनि थामथि खोलोबनि सा 337 बिजाथिफोरनि मादाव सा 132 बिजाथिफोरा थाखो 5 निफ्राय थाखो 12 सिम फरायनाय, सा 199 बिजाथिफोरा ग्रेजुवेट एबा बेनिख्रुइ बांसिन फरायनाय। बेनि अनगायैबो साब्रै बिजाथिफोरा डिप्ल'मा हल्डार्स, सासे बिजाथिया लिरनो आरो फरायनो रोंनाय आरो गुबुन सासे बिजाथिया लिरनो आरो फरायनो रोङै बिजाथि। लिरनो आरो फरायनो रोङै बिजाथिनि मुङा बिनाथ आली, बिथाङा सारुखेत्री बियाबनिफ्राय उदां बिजाथि महरै गेलेदों। मख'नो गोनांदि थामथि खोलोबनि बिजाथिफोरनि मादाव सा 8आ डक्टरेट डिग्री दङ। मख'नो गोनांदि थामथि खोलोबनि बिसायख'थियाव सा 337 बिजाथिफोरनि मादाव सा 25 बिजाथिफोरा आइजो। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।